Ai नै जामा मेन बिदिना ओमफ्राय नै आङो हेलमेट गानखाबाय दायो थांनोसै सिराजुलियाव नानियाबो गानबाय मास्क गानाखै मास्क गानिखौ हमगोनसो नामा हेलमेट गानबाथाय गानबासैलै गरमथार थांसै जों Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ आंनि प्रिभियास भिडिअखौ नायदोबा नोंथांमोना मिथिगोन आं दायो नार्सारियाव थांगासिनो आङो मा होनो इनडोर प्लान्ट्स लायनो थाखाय थांगासिनो दाख्लैथ' आं गुवाहाटीनिफ्राय लाबोखाबाय पटखौ दायो आङो प्लान्ट्सफोरखौ लायनो थांगासिनो दा मोनहैसिगोनानो अरांखौ बारखाबाय जों दा सनितपुर मोनहां ओमफ्राय नै जोङो मोनफैबाय सिराजुलिनि नै हाइवे खाथियावनो दङ डायमन्ड नार्सारि बेयावहाय जों थांनोसै दायो हाबनोसै Just realized I've built walls a mile high to protect my heart, but now I'm all alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle, it needs a bridge. Been too scared that I unravel. Brick by brick I built these walls. Now I know that just watch me tear them down. I'm gonna tear them down. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? Just watch me march towards the battle. ओमफ्राय नायसे नायनानै नैबेखौ लानो नागिरदोंमोन दे आङो ओमफ्राय बेखौ लानो नागिरदोंमोन खिन्थु उनावहा लायासै गोसोआ चेन्ज जालायबाय ओमफ्राय आङो बेलेगखौ नायबाय आरो बेलेगखौ मा दोङो नायबाय आं प्लान्ट्सफोरनि नामफोरखौ बारा मोजां मिथिजोबा आरोना ओमफ्राय नैबेखौ लानो थिनदोंमोन आं बारा मोजां नुवाखै नैबेखौ लाबाय आङो बियो लायनो बल बायदि गोजाबथुथु जायोनो ओमफ्राय नैबेयावहायबो माखासे पटफोरबो दंमोन ओमफ्राय बेखौ बारा मोजां नुवाखै आं लाबोनायानो मोजांसिन बेखायनो आं लाबोनायखौ लाबाय ओमफ्राय आङो सेलेक्ट खालामबायमोन खालामनाया नोंथांमोननोबो देखायगोन र' एसे जना दोंबाय थायो नानियाबो नै तामाम बार फैबाय थादोंमोन खिन्थु बिराद मोजां नाङो आं बिबार बागानफोराव बिदि जनो ओमफ्राय नै बेखौ लाबाय माबायदि नुखो नायलाय माल बुस्थुखौ लाखांबाय जोङो दा उनाव थांनायाव लांसै जों दायो धेकियाजुलि थांगोन बायद' थाखिबो दे नै आङो मोनफैनानै फ्रेस जाबाय फ्रेस जानानै खानाया नै दाबो रानाखै ओमफ्राय मा होनो बेयावहाय कार्टन नांगौ नालाय बेखायनो आङो बै दाउ दखानिनियावहाय सोंहैनो नागिरदों मोनगोन खोमा होननानै मिथिला मामाया होनबाय इयाव थांलायलायनाङा न'आवनो दोङो होननानै नै मोनबाय काप लाबोनाया इनो जागोन अबयसे बारा गिदिर नांखायाना लाकिलि ओमफ्राय दा हा जावनानै लाबोनोसै नै दायो जोंहा नैबे बुस्थुफोरखौ नांगोन खामफ्लाय नांगोन मोदोम गिदिर नालाय हा गाहायाव जनो हानाय नङा ओमफ्राय खदाल नांगोन हा जावनो ओमफ्राय नैबे पटफोरा ओमफ्राय दहायनि कार्टुनखौथ' देखायखाबाय आङो बेफोरबायदिखौ नांगौ आरो दायो
Ayo ang sauna hala. Tinja mingbe. Nani jawab itu dah ya. Nih. Bina dustu le. Nggak kintang nih di nude. Saya bubur madeng lele yang mix taraman. Bahasa ini bubur mana iya. मोनसे जायगायावहा हासार गारनानै दोननाय दंखायो आरो बे हासारखौ लानो नागिरदों नै इयो गोसोम गोसोमा बे गोसोम गोसोमा हासार आरो बेखौ लानोसै अट' गरम रे बाबा लाइफखौ लाबाय ओमफ्राय लानानै कार्टुनखौ हानो नागिरबाय आरोना ओमफ्राय कार्टुनखौ हानाय टाइमाव जे साउन्ड जे जायो बोरैबा खोर्रोद आंदो बिदि हाथाय खोयो माने ओमफ्राय आं हानोनो हाया आरोना बेखौ नोंथांमोना मिथिगोन साउन्डआ बोरै आयु बोरैबा मोनखायो आङो ओमफ्राय नै दाख्लै आङो नार्सारियाव थांनायावहा नुदोंना बिसोरो बिदि इनि बे पट्सफोरनि गेजेरावहा फुटा थायो आरो बार हाबनाय बिदिनो ओमफ्राय बेयावहा नैबे कार्टुनखौ होथेनांगौ आरो ओमफ्राय कार्टुनखौ होथेनानैसो बे हा बालि बिखौ होनानै बे प्लान्ट्सफोरखौ गायनाय जायो स' नोंथांमोना नायलांदो माबोरै गायनांगौ मानांगौ एसेबाबो हेल्पफुल जागोन खोमा जाय बिथांमोना मिथिया ना नायलांबाय थादो आरो मिथियोबालाय मिथियोसै आंथ' एसेबां एक्सपार्ट नङा नै प्लान्ट्सफोरखौ लाबोजोब्बाय नानिया एबारै होनोसै गायनाया माने दाख्लै बै गुवाहाटीनि जितु प्लान्ट्स लाबोदोंमोन ना आङो बेयावहा बेखौ बायनानै बेखौथ' नार्सारियावनो गायबोखादोंना बेयावहा जाय गथ'फोरा मावदोंमोन बिसोरनि मावनायखौ माने खस्थ'खौनो नुवाखै आरोना खिन्थु दा आं गाव खुद मावनानै मिथिबाय जे बेसे खस्थ' ना बे खामानियाव बिदिनो माने प्रेक्टिकेलि बहुत आलदा आरो थियरिटिकेलि बहुत आलदा माने खोथाफोरा आरो गाव प्रेक्टिकेलि मावबासो मिथियो मानसिया आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावखुसेंग्रा आबाद मावग्रा मावखुसेंग्रा
ya. Gaiya. Hello. Hi hi. बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा बे फार्स्टनि प्लान्टसखौ बोरै गायखो आङो बेखौ आङो फार्स्ट टु लास्ट देखायखाबाय स' बेयावहा बे मोनसेखौ देखायाबाबो जासिगोन स' नायलांबाय थादो खानस्रि बेखौनो गियो नामा गियालै आं देन्जारसो आङो ना कक्रोच गियो ना खानस्रि बेलाव दैयावनो ओंखारखाया नालाय बेलावखौ गिखाया आङो माने दैयाव ओंखारबा गिगोन आरो खिन्थु दैयावथ' बारा थांनाय जाया जिबौखौ गियो जिबौखौ बिराद गियो ओमफ्राय आरो मोसाफोरखौथ' गिनांगौ दरखार गैया मानो होनना बुंबा जोंथ' माबायाव थायाना हाग्रायाव थायाना जिबौखौ बांसिन गियो आङो ओमफ्राय सैमाखौ बिराद गियो आं बेलेगफोरा सैमाखौ हाग खालामो किस खालामो आं अनो ओंखामबो होनो हागोन आं खिन्थु आं हाग खालामनो हानाय नङा किस खालामनो हानाय नङा सरि दे हामा मोननाङा पेट लाभार्सफोरा प्लिज माने गासिबो मानसिफ्रा बेलेग बेलेग जायोना हाया आरो आं होननायखौनो Chứ có phải một lần phải vượt là đấy à có phải một hai lần mà khử ba đủ được ra chứ có phải một lần có phải một lần cái mà khử xin đã thằng à mà hani mang guru ini jasa lebat tre lah apa ini purna tre asurit mana yo no mi chile manusia bisa sitan Angin sebab bud saya ada. Gila lah itu. Ikut nak kio na. जि गोलोद खामोन ना बियो आय' थैगोन बायदिलै देन्जार गोलोद खामोन Ayo langsung Denjar gulut balik ya Nak karang gargan senda. Hey, yo hak nak boleh, yo hak. Nanang lah, nanang. Nak pakai mana? Itu mana dah hai sisi sini. Ay, cuah. Nah, आखाइ सुनानै लाबाय आङो दायो बे पटफोरखौबो साफा सुनानै रुम सिङाव लांसै
दैदो जि सुगासिनो ओमफ्राय दहाय मबाइल दोननायानो दैयानो नांजोब्बाय आयौ गाज्रि जाजानो गिसिबाय आङो दायो लांनोसै न' सिङावहाय नायदो न' सिङावहाय बोरै बोरै साजायखो आङो एसेबां दाथ' नै रुमखौ आंनिखौ रिपेयारिंसो खालामगासिनो ना आंनि माल बुस्थुफोरखौ सब बेलेग रुमावसो दोनजोबनाय जादों ओमफ्राय जेब्ला कमप्लिट जागोन ना आंनि रुमा होमबाना आङो रुम टुर खालामनानै दिन्थिगोन दे सिगाङावहाय बिराद रिकुवेस्ट फैखादोंमोन स' शेयार खालामगोन आरो नोंथांमोनजों जिहेतु आङो इउटुबखौ मोनसे आंनि क्लोज फेमिलि बायदि मोनो ओरैबायदि मेंबाय मेंनायानोसै आरो लदा मानसि नालाय मानजुबाय आंनि आखाइया बोरैबा स' माबायदि मोनखो गाइस आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय ओमफ्राय नै बेफोर प्लान्टसफोरखौ लाबोनायाव आङो मोनब्रैल' लाबोदो गासै मानो होनना बुंबा आंहा एभेलेबेल पटआ मोनब्रैल'सोमोन दायो ओमफ्राय बेयावहा 580 रुपिस ना बेसेबांबा लादों बे मोनब्रैजों प्लान्टसआ आरो ओमफ्राय पटआथ' दाख्लै भिडिअ'आवनो नुखाबाय आरो नुवाखैबा आं खोन्थाना होनोसै 300 करि लादो बियो मोनसेयाव खिन्थु दाख्लै गुवाहाटि बै माबाथिं खानापारा रडथिं बायनायावहा 500 लादोंमोन आरो स' नै आङो न' सिङावहाय साजायबाय बोरै नुखो नायदो Can you feel it wrapped around your soul with no control? You can't breathe when you're drowning underwater. There's so much water. I'll run, I'll hide. Darkness always clouds my mind. When I look behind, it's moving closer every time.